ओम भोलेनाथ बाबा शिव रायसना होनो आच्छा ब्रादार जेम्सनि थाखाय आं दा माने बिराद डेन्जार रायसना होनो नागिरदों जय शिव शम्भ बोला जय बांला गुरु सादे जय फन्दासि फन्दास बिसा दक्सा जय बांला गुरु सयं इबं गुरु साहानि बार साहाजों थां खोलानि बार खोलाजों थां हा दै बार अख्रां साखि साफोर लानानै बाथौआ बान्दोबा सिफा गरमा होनानै एकदमबारे नाजागारि हाजो बावखुंग्रि हाजो साखाथि हाजो सालाखाथि हाजो एकदमबारे बाथौ बान्दोबा सिफा गरमा होनानै साहानि बारा साहाजों थां खोलानि बारा खोलाजों थां हा दै बार अख्रां साखि साफोर लानानै जाहाथे जोंनि ब्रादार जेम्सआ गावनि बिसि अनजालिजों आलो आलो संसार मोनजायो होननानै 33 कोटि देव देबिया बायदि गणेश ठाकुरनि साखि साफोर लानानै जय शिव शम्भ भोलेनाथ आखाइ खब जादोंबा दसे उनाव खैनानै होबावनांगौनो फैबाय एबार बेलेग जानांगौ एबार बेलेग जानांगौ खैनाखौ मा होनांगौ आं एबार बेलेगखौथ' आं मा होनना होबावनो एबारावहाय आच्छा जल्दिनो खासेव मारे खायगाव फेस मांस हारिनि सुखायजाव सिंगिनि मारे सिंगिनि आरो बिस मारे सुन्दरी बिस मारे दे आइ सुन्दरी मावमा खालि जाहाथे जोंनि ब्रादार जेम्सनि खैनाया बे जुगाव जा ब्रादार जेम्सजों आलो आलो संसार मोनजायो फिसाला फिसाजो सानै खांलायनानै मोजां संसार मोनजायो होननानै एकदमबारे जौमोन बुरै राखेब बुरै एकदमबारे नाजागारि हाजो बावखुंग्रि हाजो साखाथि हाजो सालाखाथि हाजो एकदमबारे रायफोराव एकदम ब्राह्मण हिसाबै आं नालि हिसाबै एकदमबारे जौमोन बोरायनि एकदमबारे 33 कोटि देव देबिया बैसोनि साखि साबोद लानानै जाहाथे ब्रादार जेम्स आरो जा ब्रादार जेम्सनि हिनजाव खैनाया बे संसाराव जुग जुग संसार मोनजायो फिसाला फिसाजो सानै खांनानै मोजां संसार मोनजायो होननानै आं बेखौनो आर'ज गाबनानै एकदमबारे 33 कोटि देव देबिया बैसोनि गणेशनाव आर'ज गाबाय जय शिव शंकर भोलेनाथ जामारबाय जादों आखाइखौ जोबोर गोजोननाय थाबाय फंबाय दसे सम नुजाफैनायनि थाखाय एसेबां अखा बारहुंखानि गेजेरजोंब्लाबो नों दा जेम्सनिसिम मोनफैनो हादों फंबाय आंनिफ्राय फिसा बुस्थु बेखौनो गिदिर साननानै लाबानो जाबाय फंबाय दा जोंनिया अखा थांब्लेट मोसानाया स्टार्ट जायाखै दसे उनावसो जागोन जोंनिया जानाय लोंनायावथ' जाथ'वाखै नङा फंबाय दा जोंहानि न'खरनि फेमिलि गोजा बेवहाय आरो तामुलपुरनिफ्राय दासो गोदानै फैबावदों सेंग्रा गथ'फोर ओंखाम होबायना बिसोरनो तामुलपुरनिफ्राय ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जागासिनो तामुलपुरनिया ओइ फंबायमोन जाग्रो मोजां जाग्रो गोबां फैबावगौमोन गथ'फोरा नाथाय अखानि थाखाय अखायाथ' खम नङाना अखाया बेवहायसो गैयाना दंफां गायबोदों ओरै जादों रायजोफोर जों दहाय फैबा जों एकदम आंथ' सिब गाबज्रिबाय थायो नालाय बिफां सिद्दा बायसिना होदों दहाय लामायाव ओमफ्राय जोंनाव नाङासै खिथुनाव नांजाखो ना माखो बेखौ जों मिथिला खिन्थु जोंनाव नाङाखै जोंहा भगबानजों फोथायनाय दं नालाय 100% दा बेनि थाखाय जोंनाव नाङाखै आरो फंबाय मोसायो रंजाबाय थाथ' दसे उनाव जों जमायैनो रंजागोन जोंनि रंजानाया स्टार्ट जायाखै दा जेसेबां रंजानो गोसो गासैबो न'नि गोजा फंबाया रंजाहोथ'दो दे फंबाय जोबोद गोजोननाय थाबाय आं दसे उनाव फैगोन दे फंबाय दे बिदानिसिम गोजोननाय थाबाय रोजा दा आंनाथ' गाराङाबो जाया आं गान खननोबो रोङा नोंथांमोना मा गान खनजानो लुगैयो नामा गाराङानो जाया होननानै गगा मोननायसोना आं बिराद गाज्रि अबस्थायावसो सफैबाय नङाबा आङो नोंनि महरा लाले लाल सना नोंनि खोथाया लाले लाल होननायखौ खनगौमोन आङो नोंनि गुस्थिया गोजा सना आंनाथ' गाना बे नङा उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सोरगिदिं खिफियो नों नालिनि जादोना अबाजि सन्थलि नों नालिनि जादोना दा बे आंनि गानसोमोन ओमफ्राय आं बेखौ खनथ'वा जुदि आं गानखौ ट्रेकजों दोंसे खननांगौ आं दोंसे खनसै ब्रादारमोन जायाबा खिन्थु निमाहा होनांगोन खाबाय आं दा नोंथांमोनाथ' मिथिखायो आं सिंगार नङा थेवबो नोंथांमोननि थाखाय माने नाजागोन आरोखि हागौमानि जस एनार्जियाव लानानै खनो नाजागोन दा मोबाइलটা খাতা ভালো আছে রে ট্রেক দিয়ে বাজাওয়াটা ভাগিনা আমি
বেশি দিন নাই ভাগিনা সব জায়গার মোর নামে খুনিব এই হাড়িগোলা বেলটা ডিসপুন তারপর শৈল মাল সব জায়গার মোর নামে খুনিব আন্দারে চিন্তা ইন্টারেস্টের মেনু বল ওরা বুঝছো হ্যাঁ ওই ঠিক বাজাও তো